होननानै फराया आरो बाथ'रिफोरखौ बेनिफ्राय आं गेले गेले फैनानै नायफायदों माने बाथ'रिखौ गोजाननिफ्राय नायहरदो फार्स्ट पेजाव बाथ'रिनि फार्स्ट पेजाव माने आं सिनायहांनाय मानसि दं जोंनि स्कुलावनो फरायनाय आरो आंनिख्रुइ बोसोरब्रैसो गोदोर जागोन बिनि फट'आ माने निउस पेपाराव ओंखारदों बाथ'रियाव बेनिफ्राय आं सानबाय आरो इयो हयथ' इयो खावनानै बुजादो हमजादो पुलिसजों नङाबा एसे सोरबा सुथारना फैदो ओंखायनो इनिया ओंखारदो बिदि सानबाय आरो आं सोंनांगोन ना बाबानो सोंबाय बिनि फट'आ माने निउस पेपाराव ओंखारदों बेनिफ्राय बाबाया बुंबाय आरो इयो मेट्रिकआव स्टेन्ड खालामदों माने टप 10 ओंखारदों आरो जोंनि टाइमाव टप 20 होयोमोन दानियासो टप 10 नोङो टप 20 मोनोमोन आरो जोंनियाव बेयाव टप 20 बिनिया ओंखारदों बेनिखायनो बिनि फट' निउस पेपारनि फ्रन्ट पेजाव ओंखारदों आंबो एसे सानबाय आरो आंबो जुदि ओंखारनो हायोबा बेलेग जागोनलै नंगौना सिख्लाफोरा सिनाय हालायनो जागोन आंखौ बिदि सानदोंमोन आरो बे टाइमाव गेलेना जागोन बेनिफ्राय बाबाजों सोंदों आंबोथ' ओंखारनांगोनलै आंबो ओंखारनो लुगैदों आं मा खालामनांगोन सोंबाय क्लास 10 मेट्रिक बेखौथ' मिथिया ना क्लास 10 बेनिफ्राय बाबाया बुजायबाय आरो बाबाया मा बुजायदों मेट्रिक होनाय मोनसे एग्जाम दं मा मेट्रिक क्लास 10 नि एनुवेल एग्जाम क्लास 10 नि एनुवेल एग्जामखौनो मेट्रिक होनो आसाम नाङै बिनि कुइसन पेपारफोरा समान एखे जाजोबो आरो बेयाव जुदि नोंनि रिजाल्टआ बिराद मोजां जायो टप 20 आव ओंखारनो हायोबा नोंनियाव फट' बेबायदि ओंखारगोन ओमफ्राय आं सानबाय आरो खालि क्लास 6 मोन होनब्ला क्लास 6 नि दोंना बुजि मोनदोंना मोनाखैबा नोंसोरो मोनदों मोनाखै मोनदों आंबो माने क्लास 6 आव थांदोंमोन आंबो कान्ट्रि निउस पेपाराव ओंखारदों बिदिनो मोजां रिजाल्ट बा साक्सेसफुल जानो बारा बुस्थु नाङा मोनथामल' बुस्थु बुङो आं फार्स्टआव मा थानांगोन थांखि थानांगोन आंनि थांखिया मामोन बाथ'रियाव ओंखारनांगौ नंगौना बाथ'रियाव ओंखारनांगौ माने मा स्टेन्ड खालामनांगौ आरो इयावथ' आंनिख्रुइ बहुद गोरों गोरों स्टुडेन्ट दंबावो आं गियानो स्टुडेन्टफोरनि सिगाङाव बुंनो माबा सोंनो हायो आंबो होनो हागोन ना हाया एन्सारखौ मुर्ख नालाय आंबो बेनिफ्राय बिदि थांखि लाबाय आरो क्लास 6 आव बाथ'रियाव ओंखारनांगौ होननानै दा गिबियाव थांखि लानाय ओंखारदों स्टेन्ड खालामगोन होननानै आरो IIT आव थांनोबो ओंखारो आं जिखिनि आखाइ थिखाङासै हयथ' आंबो आखाइ थिखांनाय नङामोन सार बिदि टाइमाव बिराद लाजियोमोन माने आं दाख्लैहालागै IAS जानो लुबैदों नायनासो जायोमोन हागोन ना हाया आखाइ थिखांना लागोन गिदिरसो जागोन नामा उनाव नोंहा बिसोर खानायखौल' दा नायखाना लाबाय फट'आनो थिखांना लाबाय हायाबासो खम लासिंसिं जागोन बिदि होननानै आं आखाइ थिखाङामोन माने दा इयाव गोबां दं बिसोरनि इन्टारेस्ट होदों खिन्थु आखाइ थिखाङाखै आरो बिसोरो नोंगोना दोंना गैया दोंबा खेबसे आखाइ थिखांनो सिरि नायथ'वादो दोङो ना हमना लाबाय आं बेनिफ्राय गासैबो फार्स्टआवनो जों दा मा थांखि लानांगोन बयबो थांखिया जियानो जा एसे गोदोर जानांगोन ना नंगौना बाइक सालायनायनि थांखि लानांगोन दहाय सारा बुंदोंमोन आं बाइकखौ सालायफेरदो फेरनाया खिन्थु निजा बाइक गैया आरो आंनियाव दामि सालायगोन आरो नोंगोना 25 लाखसोनि सालायनांगोन बेखायनो आं बायथ'वाखै खाबु मानसिफोराव सालायो नोंगोना नङा नों थांखिखौ गोदोर लानांगोन बाइक सालायनायनि जायगायाव रकेट सालायनायनि थांखि लानांगोन मिथिबाय ना मोनथामल' बाथ्रा बुंगोन आं फार्स्टनि मामोन थांखि लानाय आं मा थांखि लादोंमोन बाथ'रियाव ओंखारगोन होननानै स्ट'रियाव फैफिनलायनि थांखिखौथ' लाबाय र' दा लानाय नुयो बबेयाव फरायग्रोदोंमोन आरो जेसेबां हायो मानोना निउस पेपाराव ओंखारनांगोन ना थांखिखौथ' बनायनानै लाबाय बिदिनो जेब्ला क्लासआ स्टार्ट जाबाय आंथ' बन्द' न'आव फरायखाना लाबाय जेसेबां हायो क्लासआ स्टार्ट जानायाव आं बांसिन बुजिग्रा जालांबाय आरो सानोमोन जेब्ला बुजिग्रा आंथ' न'आव फरायखादो बिदि जानांगोन दा आं होनबा गासै स्टुडेन्टफोरखौ खावलायनो सानदों बन्द'आव ओरैनो खेलेनो आलासि जानो खेलेथ'नाङा आरो दाथ' जिहेतु कचिंल' बन्द'आवनो कचिं लाखादों नालाय नोंथांमोना माने ओरैनो खेलेया होननानै आं सानना लाखादों नंगौना
बिदि सामार भेकेसनल' नङा विन्टार भेकेसन जि मोनो विन्टार भेकेसनाव नेक्स्ट क्लासनि बिजाबफोरखौ बायनानै न'आवनो फरायग्रा बायनानै नाङा सोरबा आबौफोर दंबा बिसोरनि बिजाबखौ ला बेनिफ्राय न'आव हारसिं फरायनायखौ स्टार्ट खालाम जोंनिया मिस्टेकआ मा जायो मिथिबायना बर' स्टुडेन्टफोरनिया